गामि नोंनि मुङा मा आरो दीपक मुसाहारि गामिनि मुङा मैनागुरि बाथाबारि मा जादों जाथाया जाथाया दा आंनि हिनजावा खारदों माला बियो 24 तारिख खालि खारदों माबोरै खारदों बियो दस्रा हौवाजों दस्रा सेंग्राजों बियो फन रायलायनानै बियो खारदों नों बहा दंमोन आं बे समाव आं बेंगालरावसो दङमोन खामानिसो मावदोंमोन आङो बे समावनो माबोरै खौरां मोनखो नों खारनायखौ बे खारनायखौ बियो गावनो आंनो खोन्थाहरदों मारै खोन्था आंखौ दा नागिरसै नोङो गुबुन हिनजाव लाफिनदो आंखौ बेबायदि बुंदों आरो ओमफ्राय दा नों खबर लादोंना लायाखैमोन मानसिखौथ' आं दा खबर लागासिनो दङमोन दा खबरा जेरावबो खबर मोनफिननाय जायाखै दादाया नोंनि हिनजावखौ मा खावलायहरखो आङो दा रायजो राजाफोरनि मोखाङावहाय बे जाय मेसेज खारदों बिनि सावगारिखौ आङो होबाय आरो आंनि मबाइल नाम्बारबो होखानाय दङ 7896658190 आव आङो खावलायहरदों आरो बेयाव फन बुनानै जाहाथे आंनो खोन्थाहरो नोंनि हिनजावखौ औ आंनि हिनजावखौहाय नोंनि हिनजावआ फैफिनबा लाफिनगोन ना लाफिनानो बियो जुदि फैफिनोबा आं लागोन नोंनि हिनजावआ बेसेबां बैसोनि हिनजावाथ' दा बियो दा बेसेबां 34 मा मुं नोंनि हिनजावनि आंनि हिनजावनि मुङा रेबिका मुसाहारि मा मुं नोंनिया आंनि मुङा मिलन बसुमतारी गामिनि मुङा लावख्रिगुरि आंना जाथायनि सोमोन्दै आङो बेखौनो खावलायहरनो नागिरदों नैबे आंनि फंबाय दीपक मुसाहारि बे रेबिका मुसाहारि बे बौवाया दाख्लै 24 तारिख खालिनो दिनै फिसाया बेंगालराव दंहैयोमोन बेंगालरनिफ्राय फैस्लाबहाय बे बेवाइया रेबिका मुसाहारिया बियो गथ' सासेखौ नागारलांनानै बियो गुबुन हौवाजों खारलांदों होननानै जोङो मिथिदों गोबां जोङो खना खनला जोङो खबर लाबाय जाथि बाय बाहागिनावबो जों खबर लादों दा जोङो गोबां नागिरब्लाबो बा खबर लाब्लाबो जों मोनाखै बिनि थाखायनो आङो गामिनि जानानै ओनसोलनि जानानै आं बेखौनो खावलायहरदों जेन' बे बेवाइया फिसानि मोखांखौ नायनानै फिसायनि मोखांखौ नायनानै जेन' बियो न'खर संसार मोजाङै ग्रोम ग्रोम रायजो जाफिनो जोङो ओनसोलनि जानानै बेखौनो खावलायहरदों जेन' आरो आङो रायजोफोरखौबो मोनसे खावलायहरनो नागिरदों आरो मिथिहरनो नागिरदों जेन' बे बेवाइ रेबिका मुसाहारिखौ बबेबा खना खनला गामिफ्राव हाबा जानानै थादों बा ओरैनो दङ बिथांखौ जुदि बे बेवाइखौ लोगो मोनोब्ला रायजो राजाया माखासे फिसायनि नाम्बारखौ दीपक मुसाहारिनि नाम्बारखौ जोङो रादाबनि गेजेरजों होखाबाय जेन' फटकबो होखाबाय जेन' बेखौ मोनोब्ला रायजो राजाया जोंनिसिम बे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनानै मिथिहरनानै जेन' जों बेखौहाय थाबैनो जोङो लायफिननो हायो बा बबेबा खना खनलायाव थानायाव जेन'ब्ला जोङो बेखौहाय मिथिनाय लोगो लोगो गामिनिफ्राय बा ओनसोलनिफ्राय जों बे बेवाइखौ लायफिननो हायो आरो न'खरावहाय फिसायाबो जोंनि गेजेराव खावलायदों जेन' बेवाइया फैयोब्ला मोजाङै मोजां नाजावनानै लाफिनगोन आरो मोजाङै संसार जालांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों बिनि थाखायनो आङो बे समावहाय बेवाइखौ जेरावखि थाया मानो बेवाइया जेन' फिसानि मोखांखौ नायनानै जेन' फैफिनो आरो मोजां संसार जाफैफिनो बेखौ आङो ओनसोलनि जानानै खावलायबाय आरो दिनैनि बे होनो गोनां मेसेजखौ कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा
9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।